गोसो गोरबोनि अननायखौ आरो फिन खेबसे नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबावबाय। साफ्रोमबो मोजाङैनो दङना लोगोफोर? आं आसा खालामो आंनि उरला पुतला चेनेलनि फेमिलि नोंथांमोना साफ्रोमबो मोजाङैनो दङ होननानै। आरो आंबो मोजाङै दङ लोगोफोर। आं दिनै नोंथांमोननियाव बेखौसो बुंनो नागिरदों दे नोंथांमोना आंनो गोबाङानो कमेन्ट्स खालामो, नाथाय सोरबा बायदिया कमेन्ट्सखौहाय एखेबारे फरायनो हाथावै कमेन्ट्स लिरनानै हरो। स' आं बेनिखायनो बुंदों जे नोंथांमोना आंनो कमेन्ट हरोब्ला एसे आं फरायनो हानाय बा आं फरायनानै बुजिनो हानाय बायदि लिरनानै हरगोन। आरो नैथिनि खोथायानो जाबाय नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामो, नाथाय आङो बे साननैसोआव गोबां बेस्थ', आङो समखौनो दिरुननो हायाखै। स' बेनिखायनो आङो नोंथांमोननि कमेन्ट्सनि रिप्लाइखौ होफिननो हाया जानानै दङ। नोंथांमोना दुखु दामोन आरो नाराज जानो नाङा दे लोगोफोर। आरो नोंथांमोना आंखौ जेब्लायबो बेबायदिनो सापर्ट खालामबाय था, लाइक खालामनानै, कमेन्ट्स खालामनानै, आरो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामदो। नोंथांमोननि अननायखौ आङो मोनबाय थानो हायो ना मा होनो लोगोफोर? दे जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि। आयु हाबाब, आङो बे बाथ्राखौ खोनानोसो दिनैसिम थांनानै दङमोन नामा? आंखौ मा सानखो बे अलंबारा? आंखौ एसेबां गोसो गाज्रिनि मानसि सानबाय नामा बियो? अलंबार, नों आंनि बिबोनां जायो, अब्लाबो आं नोंखौ बिबोनां महरै सानालासे गावनि असे थैनि आंगो बिफं बायदि अनोमोन, आरो दाबो अनो, आरो अनबायबो थागोन। थेवबो दिनै आं नों फंबाय अलंबारनिफ्राय आं मा खोथा खोनानो मोनखो? नोंनि गोसोआ एसेबां थौले जाबायना? नों आंखौ एसेबां थौले गोसोजों साननो हाबायना? आं नोंनि गथ'खौ मानो बुथारनो आरो मा गोसोजों बुथारनो हानो? नों आंनि गोसोखौ एसेबो साननानै नायहरासै अलंबार। बे बाथ्राखौ बुङैनि सिगां नों बे बाथ्राखौ दि साननांगौमोन। आंनि बाजैया आंखौ बेसेबां अनो, बेसेबां जोथोन लायो, अब्ला बियो आंनि गथ'नि फारसे बोरै साननो हाखो? बे बाथ्राखौथ' बियो साननो नांगौमोन ना? सोरांस्रि, सोरांस्रि, नों बेयाव मा खालामबाय थादों? हाबाब, देरहाफैबाय। बिनि सिगाङाव गाबनाय खिन्थिनो हानाय नंथारा, नङाब्ला बियो दानो उल्थां फाल्थां सोंनानै न'खरखौ दावराव खालामबावथारगोन बियो। गोरबो सिङाव खामग्लिबाय थानाय गोसोखौ बोरै बुरखायनो? मेगनाव मोदैखौ लानानै हौवानि सिगाङाव माबोरै खुसि दिन्थिफ्लानो? गोसोआ दाबोसिम जोबोद रोहो रोहो खामगासिनो। आं हानाय नङा, देरहानि सिगाङावबो बारा रायलायबाय थानो हानाय नङा। बेयो आंखौ हमनो हाथारगोन। देरहायाथ' सनानि खोथा बुंब्लानो बेथ' आंनिफ्राय गोजानाव थायो। आं दाबो सनानि खोथाखौनो बुंनानै बेखौ आंनिफ्राय थाबैनो गोजान खालामनो, नङाब्ला बिनि सिगाङाव आंनि मेगननि मोदैया बोरैबा थबथिं गोलैलाङोब्ला मा होननानै बेनो फोरमायगोन आं? देरहा, नों आंखौ एसे आवगायाव मा होनदोंमोन देलाय खनसे बुंफिनबावलाय? औ सोरांस्रि, आं नोंखौ एसे नोजोर होगासिनो। नों दा माने मा जादों? माबा फोरमायनो हायै जानानै दङ नामा? देरहा, नों मानो गोबां खोथा हारसिं उल्टां फाल्टां सानबाय थायो? आंहा मा जानो? आंहा जेबो जायाखै। नों दे आंखौ एसेबां अनबाय थायो, फुंनि हरनि सानजौफुनि जादों जाया नों आंखौ खबर लाबाय थायो। आंखौ गाननो मोनदों मोना नों आंखौ बिसार खालामबाय थायो। नों बायदि अनसुला हौवा मोननानै आरो आं माखौ सिंगासिनो गोनां दंबावो? बेल' थोजासे नङा, नोंजों लोगोसे आं आरो फिसाजो सासे मोनबावबायसो, आरो बेजों लोगोसे
गावनि जोनोमगिरि बिमा बिफा बायदि आं मोनबावबाय अब्ला आंहा आरो मा नांगौ जाबावनो बेफोर गासैखौबो मोननानै आं माबोरै सिन्था थानो हो नङा नङा नों जेसेबांखि बुंफ्लाया मानो आं मिन्थिगौ नों जुदि बेफोर गासैखौबो मोननानै एसेबां गोजोननाय दङमोनब्ला नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोरखौ नों आंनि मेगनाव नायनानै मानो बुंनो हायाखै थै नोंबो आरोना आं दानिया लाजिसैहाय गोदोनि बायदि नंला गोदो फिसा मोनायावसो नोंखौ लाजियामोन आङो दायो फिसा मोननानैसो नोंखौ जोबोद लाजिग्रा जाबाय मेगनजों मेगन नायनानै नोंनि सिगाङाव बाथ्रा बुंनो हायि जाबायहाय आङो बेनिखायनो गाहायाव नायनानै बुंदों आरो मानोबा उल्टां पाल्टां बुंबाय थायो नों आंखौ थगायमाराखैथ' सना आयु नोंसेबां आंखौ थगायदों सानदोंब्ला औ आं थगायदों मोनसे खोथासो साननानै दंमोन आङो देरहा आंनो ना गन्थंनि खोमानि गोदोनानि सना नांगौमोन नों माब्ला होनो हागोन औ आफा र' थांगासिनो र' बेखौ आंनिफ्राय खारहोनोब्ला सनानि खोथाल' बुंनांगौ अब्लानो खारखायो बियो बायदिसिना खोथा थगायफ्लि देरहा नोंनो फोरमायनोसो हाया आङो थेवबो मालाबा फोरमायनो सानो गोरबोआव रोहो रोहो खामबाय थानाय सानफ्लेबाय थानाय बाथ्राफोरखौ नाथाय आङो हमथानानै थाफिनो मानोना आं बेफोरखौ जुदि नोंनो खोन्थायोब्ला न'खराव जागोन बिदा फंबायनि दावहा न'खरा जागोन बायफ्लेलांगोन सोरबा आंखौ फान्दायोब्ला फान्दायथों सोरबा आंखौ मिनियोब्ला मिनिथों सोरबा आंखौ साजा होयोब्ला होथों सोरबा आंखौ मिनियोब्ला मिनिथों थेवबो देरहा नोंल' आंनि थाखाय थांनानै था नों आंनि सेराव थायोब्ला नों आंखौ अनबाय थायोब्ला आंनि जिउआव जेसेबांखि जेंना फैया मानो आं गासैखौबो सौसिनो हागोन बेयाव हिन्जाव गोदान बायदि जिराय दाब्लेनानै माखौ गाबनानै दङ रलाय अलंबार रागा जोङैनि सिगां नों आंनियाव सों नोंथ' आंखौ फोथायोना आरो आंथ' नोंनि माब्लाबाबो गाज्रि सानफेराखैना नों मिथिगौना आरो नोंथ' गोसोआव दङ जानांगौ जों सिगांनिफ्राय माबायदि अनलायबोदों आं आरो मा खोथा खोनासंबावनांगौ दं नोंनि मा खोथा खोनासंबावनांगौ दङ गोदोनिफ्राय आं नोंजों अनलायबोनायानो गोरोन्थि जाबाय मा बुंखो नों औ बुंदों आं नोंजों गोदोनिफ्राय अनलायबोनायानो गोरोन्थि जाबाय आंहा नोंदे एसेबां थौले गोसोनि मानसि नोंदे एसेबां हिंसा खुरिया आंनि हिन्जावनि सायाव आरो आंनि फैनो गोनां गथ'नि सायाव नोंहा एसेबां गाज्रि साननाय दङ आं माब्लाबाबो साननो हायाखैमोन नोंखौ नों आंखौ जेखि बुङा बुंबाय था नों आंखौ रागा जोङोब्ला जों नाथाय अलंबार बाथ्राखौ बुङैनि सिगां 100 बार सानग्रोनो नांगौ जे बे जानो हाथावा नोंनि हिन्जावा नोंनि सिगाङाव मा खोथा लागायनानै होदों आं बेखौ मिथिया नाथाय बे सैथो जे आं माब्लाबाबो न बुंनाय बाथ्रासिम आं दाबोसिम आवगायाखै बा मेगनाव रथ' मोख्रा हासुदैया गदों माथो मा सोरांस्रि आंनि हौवाया आंखौ अना फोरमान मोनबाय दा आंनि हौवाया आंनि थाखाय दिनै नोंखौ रायनो हमबाय गोदो आंनि हौवाजों बिराद खान्थालाथा बायदि सिथाबोमोन ना जोमै लामाया हगार आंहा नोंजों जेबो रायलायनो खोथा गैया जोमैया आंखौ थगायाखैथ' जोमैया जोंनि सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो नागिराखैथ' माथो बिनि बुंनाय स्टाइलफोरा गोदोनि खोथाफोरखौ लानानै बदला लाफिननो नागिरनाय बायदिसो मोनबाय आं अलंबार आं जोबोद खुसि नों बिफा जासिगोन आं बिमा जासिगोन आं जोबोद खुसि औ नंगौ खुसिनि बाथ्रा नाथाय जोंनि खुसिया सोरखौबा दुखु होदों नामा नों मा बुंदों जोंनि खुसिया सोरखौ दुखु होनो बेथ' नों आरो आंनि गेजेरावल'सो ना नंगौ सोरांस्रिया थिगखौनो बुंदों बाथ्राखौ बुङैनि सिगां 100 बार साननांगौ होननाया बे समावबो नोङो आंखौ खालि सोगाबनो नागिरो बे समावबो नोङो आंनि खोथा बुङालासे खालि सोरांस्रिनि खोथा आंनि गथ'आ सोरांस्रिजों मा सोमोन्दो दङ आंनि गथ'खौ लानानै आं नोंजों रंजानो लुबैयो नाथाय खालि सोरांस्रि औ सोरांस्रियाबो थागोन मानोना सोरांस्रिया आंनि बिबाजै जोंनि खुसिखौ फैयैनि सिगां सोरखौबा दुखु होनाया जोंनि गोरोन्थि जादों नामा बेखौ आं 100 बार सानग्रोनो बिनि उनाव खुसि जागोन आं दा सोरजों जानो
ना हिन्जावजों लोगो जानो ना बिबाजैजों आंनि जिउआव मानो खैफोदा गोलैबाय थायो। हाबाब बे सोरांस्रिया दाबोसिम गियान जायाखै? दाबोसिम ओंखाम संग्राया नुजाफैया? दाबो गियान जायाखै बियो। र' बेखौ आरो सबाब फोरोंबावनांगौ। ए दासो ओंखाम संग्राया हाबफैनो रोंदों। हाबाब दाबो गियान हाबाखै नोंहा? आं नोंजों रायलायनो गोसो गैया आरो नोंनि महरखौ मेगन मोख्रेब गासिबां नायनो गोसो गैया दिनै। हा? मा बुंनांगौ दङ गोख्रै बुंनानै ओंखारलां बेनिफ्राय। गोराबावसो नोङो। ओइ सोरांस्रि नों मिथियोना मिथिया? नों माबायदि मानसि? आंखौ मिथिखायोना नोङो? मोदोम गाज्रि मानसि मावनो दांनो हाया होननानै। आरो मोदोम गाज्रि मानसिया थाब थाब जानो लुबैयो, थाब थाब ओंखाम उखैयो। मानो बुजिया? आयु आं मोदोम गाज्रियासो ओंखाम संग्राया सिगांग्रोबाव। नोंलाय मानोथो एसेबां लेट? नोंनि मोदोम गाज्रिनि खोथाखौ नों मिथिगौ, आंनो खोन्थाबाय थानो नाङा। मानो? हयज' हाया जायो नामा नोंहा? खोनासंनो हायाखै नामा आंनि मोजां खबरखौ? मेगन आलौदोंना माथो? नोंनि मोजां खबरखौ खोनानानै मेगन आलौनो आं सांग्रेमा हिन्जाव नङा। आं सासे गथ'नि बिमा जाखानाय, आं सासे आइजोसो। आंहा जुदि गथ' सासेबो गैयामोनब्ला, आं सांग्रेमा हिन्जावमोनब्ला, अब्लासो नोङो बे खोथाखौ आंनि सिगाङाव बुंनो हायोमोन। दे दाबो मेगन सानानै दंखायो नोङो। गोदो आंनि फिसा गैयामोन नालाय, गासैबो न'खरनि थाखा फैसा मोननांगौखिनिखौ नोंनि फिसायाल' मोननो गोनांमोन नालाय, दाथ' आंहाबो फैसिगोन ना, दाथ' आंनि फिसानोसो होनाय जासिगोन नालाय, बेनिखायनो नोंहा मेगन आलौदों। बास जाबाय। नों सासे गथ'नि बिमा जानो नागिरदों ना नोङो न'खरखौ सिफायनो नागिरदों? नों गावखौनो एसेबां दुगि दासानसै। आरो नोंहा बे ओंखाम संग्रायाव फैनायनि जाहोना मामोन? मा बुंनांगौ दङ बुंदो, ओंखारलांदो थाबनो। एसेबां जुदि बुंजानो बायोब्ला मानोथो आं ओंखाम संग्रायाव हाबफैनो सिगाङावनो ओंखाम ओंख्रि फारसेनिफ्राय रेडि जानानै थाया? आं हानाय नङा, आं हाया। नोंनि उदै सिङाव थानाय एन्थलाफोरखौ आं फुसिनो हाया। नोंनि उदै सिङाव थानाय एन्थलानि उखैनायफोरखौ नोंसो मिथिगौ। नोंनि उदैखौ नों गावनो मावै दाङै फुसिना ला। ओइ आरो बहा थांनो नागिरदों? खोनासंबा मोनसे खोथा दंबावो। आरो बे लेट्रिनफोरा साफा खालामनाय एसे। आयु एसेबां फिस्ला जानानै दङ लेट्रिनफोरा। एसे ब्रासफोरजों मानजिहैथां, आंहा दहाय गिलेनानै गोलैथारसिगौमोन। लेट्रिननि लेथ्रा आरो फिस्लाखौ नुनानैलाय मानोथो लेट्रिनाव हाबफैनांगौ? हाग्रा बारियाव खिहैया मानो? आङो एसेबां गाहायाव दङना दाबो, जायजोंनो लेट्रिन सुहोजालायनाय। हे गसाइ, नों आंखौ निमाहा खालाम। आं धर्ज दङब्लाबो धर्जखौ बाहायनो हायि जालांबाय। मासे मूर्ख आइजो जाखो आं, मासे गियान गैयै आइजो जाखो आं। एसेबां गाहायाव थांबायना आङो। आं मिथिगौ सासे मोदोमाव थानाय हिन्जावा बेसेबां जानो लुबैयो, बेसेबां मा लुबैयो, बेसेबां मा हास्थायो। बेखौबो मिथिगौ आं सासे मोदोम गाज्रि हिन्जावा सोरजोंबा जुदि माबाफोर गोरा फंसेसो बाथ्रा बुंजायोब्ला बियो बेसेबां दुखु मोनो। थेवबो आं दिनै बेफोरखौ मिथिनानैबो, बेफोरखौ बुजिखानानैबो, बेफोरखौ गावनो मोनबोखानानैबो आं दिनै मानो बेबायदि जानो हमदों देलाय? आं मा जाखो? आं गावखौनो मानो हमथानो हायै जाखो? मानो सिगां जानानै थांखानाय खोथाफोरखौ गोसोखांफिननानै आं मानो गावनि सायावनो रागा जोंखांग्रा जाखो? बेसेरा दाथ' जोमाया मोदोम गाज्रिना, बेथ' गथ' जोनोम होगोन। बिनि फैनो गोनां गथ'आ थेवबो बोर गोनां जाथों, आशीर्बाद गोनां जाथों। जुदिव आं बिमाजों नांलायदों, बिनि फैनो गोनां गथ'जों आंहा जेबो सोमोन्दो गाज्रि गैया। जोमै, नोंजोंबो आङो बेबायदि नांलायबाय थानो गोनां जानाय नङामोन। नोंनि गाज्रि आखलनि थाखायसो आंबो रागा जोंनो गोनां जादों। नाथाय नोंनि फैनो गोनां गथ'आ मा दाय? आं अनो, नोंनि फैनो गोनां गथ'खौ आं अनो। सुगोन आं, मावगोन आं। नों जेखौनो थिनो बेखौनो मावगोन आं। नोंनि फैनो गोनां गथ'खौ आं अनो। नाथाय नोंसो बुजिनो नाजायाखै आंनि गोरबोखौ। माब्ला बुजिगोन नों जोमै? माब्ला बुजिगोन? नोंनि बुजिनायखौ आं नेनानै थागोन।